उदालगुरि जायसु हेलो दोस्तों देरहासारनि हाबा जाना थांगासिनो दं कुने जाने आपुनि हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम जों दा देरहासारनि हाबायाव थांगासिनो दङ नोंथांमोननोबो आं देखायगोन जुदि इन्ट्रेस्टेड दंब्ला जोबजासिम नायदो नोंथांमोनहा हेलो दोस्तों हाय दोस्तों तो ब्लगर शिकार আছে দেই এই ব্লগ হয় ব্লগ নেকি আমি গৈছো উদালগুৰি বিয়া খাবলৈ দেৰহাৰ যে আজি থাকক আমাৰ লগত দেখিব কি কি হয় বিয়া আৰু কোৱা আৰু কোৱা video thank you so much मा होनो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो आरो आंनि भिडिअखौ नायबाय थायो होननायनि थाखाय आं गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरोना नोंसोर आंनि भिडिअखौ नायबाय थायो बेनि थाखाय स' बिदि नायबाय थादे सापर्ट खालामबाय था आंखौ देरहानि आब' ना देरहानि आब' nice thing. Rasa ơi, đây, Rasa. Nhà bố nào cũng mà bắt đủ na. Bố bây giờ quay. Nam cũng hôm nay lên Nam không mà nằm. Không biết người đi nào đâu cũng được. Cái phòng được em thấy. À bố. Đây, được. Anh Nam được. Hay à? Đây thầy ăn được này. Này gì đó. Thank you so much. Video. Dia handle lagi. Kalau mendengar. Light kom. Lol. Ay, video ko na naman sa
भिडिअखौ नायनानै मोजां मोनोनो आरो नायबाय थायोनो स' बेनि थाखाय थेंक इउ स' माच आगै सना जों दा सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारबोबाय आरोना माने न'आव थांफिनसिगोन गुवाहाटीयाव बेनिफ्राय फैनानै बिराद मोजां मोनदों आरोना गोसोखौ गोजोननाय मोनदों गासिखौबो लोगो मोननानै हाबायाव मानो होनबा आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो होनदों माने नायबाय थायो होननानै बुंदों जेसेबांखि आं लोगो मोनदों हाबायाव ओमफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय आरो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन ओमफ्राय लाभ इउ अल